सारिथानि उनावबा जेबो साउन्ड पलिउसन गैया नाथाय सारिथानि उनावहाय मा जायो बे समावसो रासिन जौ लोंहैनाय बिनि सिगां जौ लोंनाय जाया ड्राग्स जाहैनाय जाया मा गोग्गो सोलोंथाइ जानो जोङो जों हेल' लोगोफोर जों साननैसो सिगां गोबां बाथ्रा सावरायलांबाय सोरबाया सोरनिबा फेन्दाखौ गावफ्लंदों सोरबाया बुंदों जोंहा 2 बोसोरनि उनाव गोजोन थासारिया फैदों सोरबाया बुंलांबाय सोरखौबा हाथर खुबैनांगौ खुदै मुजुनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनालायनो मोनदों थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव आं दिनै गुबुन मोनसे भिडिअ टपिकखौ लानासो सावरायनो नागिरदों एक्चुअलि आं दिनै मैयाबो फुङाव आरो दिनैबो फुङाव हगारनो हानाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन मैया साननैसो आंनि न'आव मास मोनथामनिफ्राय गोबां प्रब्लेम जाबाय थादोंमोन नाथाय मास मोनथामनि सिगां आंनि बिगुमै सासे एक्सपायार जालांबाय रुंसारि जादों बिनि उनावहाय मैया फुंनि 7:30 बा 7:00 फुंनि बे समाव आंनि गुमैनि बिमा असे बेबो एक्सपायार जालांबाय बिनि जाहोनाव आं गोबां उसुबिदायाव दंमोन थेवबो न'नि उसुबिदाखौ आं गिदिर मेटार सानाखैमोन आंनि न'निख्रुइ देरसिन मेटारा जाहैबाय बर' रायजो राजा बेखिनि बाथ्राखौ बुंदों बाय थानाय जाबोदोंमोन आं आरो हयतोबा नोंथांमोना पि नार्जारि चेनेल आंनिनो बिबोनां बिनि पि नार्जारि चेनेल बावहाय हयतोबा मालाबा गुवाहाटियाव लांनायखौबो नुबाय थादों जानांगौ आंनि जिहेतु बिमा ना केन्साराव गोग्लैदोंमोन मैया एक्सपायार जाबाय ब्लाडबो सम सम हैबाय थानायबो हयतोबा नोंथांमोना नुदोंमोन जानांगौ जाय हक बेफोर पार्सनेल मेटार दिनैहाय आं बेखौल' बुंनो लुबैदों सोरबाया दिनैहाय गोदान NGO दादों सोरबाया दिनैहाय गोदान NGO दानानै बै NGOनि बिथांमोननो ओरैबायदि फुल पावार होदों आं बेखौसो बुंनो लुबैदों जे बिथां रन्जित बसुमतारी बिथांनिसिम बेखौल' बुंनो लुबैदों मानो होननानै बुङोबा दिनै बिथाङा अफिसल' थाङो ओमफ्राय बिनि डिपार्टमेन्टआ मा खालामनांगौ फरेस्टनिफ्राय जिहेतु बाला लानानै थाङोना डाम्पारफोराव बेफोरबायदिखौ चेक खालामनांगौ बालानि जायगायाव मा लांदों अन्थाइ लांदों ना दंफां लांदों बेफोरखौ चेक खालामनांगौ नायनांगौ बेफोरनिबो डिपार्टमेन्ट बा बिभाग दङ बेवहायसो आं बुंनो लुबैदों जे बुंनो नागिरनाया दिनै रन्जित बसुमतारीया बेफोरखौ नायनायनि थाखाय सम गैया आरो बियो दंफांनि हिसाब निकासखौ बियो रोङा दंफाङा बेसेबांजों बेसेबां सेफटि जायो बेसेबां सेफटिजों बेसेबां CM जायो 1 CM जायो 1 CM बेखौ मोनथिरोङा बियो 1 CM आवहाय गय सेफटि हाबनानै थायो बेखौ बियो एक्चुअलि फेरेंगाया रोङा रन्जित बसुमतारीया जायनि जाहोनाव बेसेबां 100 CM 200 CM बेफोरबायदि लिरलाबायना हरनायखौ साननैसो सिगां नुदोंमोन जेला फार्स्ट EM जायो बेफोर माबा प्रुफा आंनावबो दङ नाथाय आं बेखौ लाजि फोनांनो सानाखै खुगाजोंसो एसे बुंनानै फोरमायनो सानदोंमोन थ' खोथाया ओरैबायदि जाहैबाय राकेश ब्रह्मआ दिनैहाय अन्थाइनि डाम्पार बा गुबुन डाम्पार हमनानै प्रुफखौ खोन्थादों राकेश ब्रह्मआ दिनै प्रुफ खालामदों माब्रै प्रुफ खालामदों जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव जे बालानि जायगायाव अन्थाइ थाङो अन्थाइनि जायगायाव बालाया थाङो अभारलड थांनाय बेफोरबायदिखौ हमनायखौ नुनो मोनदों बावहाय रन्जित बसुमतारीखौ असनमान खालामनाय जादों जाय हक राकेश ब्रह्म नोंथांनिसिम सेलुट ओमफ्राय बिनि खेथ्रआवसो सेलुट होयो आं नोंखौ ओमफ्राय दिनै रन्जित बसुमतारी बिथाङा मा दंफां जायफोर होबथाग्रा हिटलार जायखौ बुंगोन हिटलार दङ जोंनि BTR आव बा BTC आवहाय हिटलार सासे दं
जायखौ बुङो जों रनजित बसुमतारी बिबो सासे हिटलारसो ओमफ्राय बिथाङा मा खालामबाय दाखालि साननैसो सिगां ना लायनो थांदोंमोन सासे बर' सुबुङा सेंग्राया लायनो थाङोब्ला हरनि 10-11टासोआव ना लायनो थांनाय मानसिखौनो बे आंनि रांगौ नङा जायहा फेन्दा गावजानाय बिनिनो राव दिनै बावहाय बिखौ फेन्दा गावनानै दिनै मा मोनखो मा लाब मोनखो मा बेनिफिट जाखो रनजित बसुमतारी हिटलार नोंथांखौ आं हिटलारसो होननानै बुंगोन मानो होनब्ला बिफायाबो दिनै ना लायनो थांदोंसोमोन होननानै बुंदों बावहायनो दिनै बिखौ हमनानै गावदों नाथाय मा बेनिफिट जाखो दिनै दंफांखौ नोंथाङा स्ट्रिक खालामदोंबा गोरा गोख्रों नांगौ जोंनो दंफांखौ होबथानांगौ नाथाय बे गावनायजों नोंथाङा सल्युसन खालामनो हाया नोंथांमोना गावनायनि आयेन नोंथांमोना गावनायनि बा इनजुर खालामनायनि थाखाय बेफोरबायदि खुनु पावार गैया नोंथांमोना NGOआ नोंथांखौ जुदि दाननो थांथारोब्ला बा नोंखौ एटेक खालामथारोब्ला नोंखौ बुथारथारनायसोब्ला बे आलादा बाथ्रा बे जुदि होसो होसो हमनानै गावनाया बेफोरबायदि खुनु आयेन गैया नोंथांमोना खालामनो नागिरदोंमोन नामा जेब्ला जोंनि BTCआव बा आसामाव आसपा बे आयेनखौ मिन्थिगोन आसपा आयेनखौ दा बोखारनानै दोनदों BTCआव आसपाखौ बोखारनाय लगे लगे इन्डियान आर्मिया दिनैसिमबो गैया जादों आसपा थायो आसपानि आयेना जुदि थाबाय थानायमोनबा गोसोबानो गावलाबायनो हायोमोन बावहाय नों हाजार प्रटेस्ट खालाम हाजार नों धरना हो खामानि होआ खारन बेखौ आयेनखौ होना दोनखादों बेखौ जायनि जाहोनाव जोंनि आसामाव आसपा आयेनखौ बोखारनो हायाखै आरो दाबो बोखाराखै दां बेफोरबायदि जानानै दं दिनै नोंथांमोना बे आसपाखौनो लानानै बे आयेनखौनो लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टनो होआखै बिखौ NGOनो होआखै बिखौ इन्डियान आर्मि बिसोरखौ बा गुबुनखौ बिसोर बेबायदि फर्सनो होनाय जायो दिनै नोंथांमोननो फरेस्टनो साधारन बे NGO बिथांमोननो बेबायदि आसपाखौ बाहायनो होआखै नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन नाथाय आवगोलनि जा फुराना NGOफोर दं बिथांमोना बेफोरबायदि मालाबाबो खालामफेराखैमोन दिनैनि बे गोदान NGO मैया दाखालि जोंनि हिटलारा दानानै होनाय रनजित बसुमतारी बिथाङा दानानै होनाय बै हिटलारफोरासो दिनैहाय बै हिटलारनि फिसा फिसौफ्रासो दिनै गावनो हमदों नाथाय बिथांमोना दिनै जों खौसेथिनि बा गोजोन थासारि फैदों होननानै नोंथांमोना गोजोन थासारिनि खोथाखौ बुंबाय थागोन फारसेजों सोरनिबा फेन्दा गावगोन सोरखौबा आथिं गावगोन सोरखौबा माबा माबि खालामगोन आरो हिटलार बाहागि बेफोरबायदि खालामनानैथ' जेबो लाब गैया नोंथाङा दिनै गावनायजोंल' मा खोथा नोंथांनि जितु रनजित बसुमतारीनि बिथांनि नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन दा NGO गोदान बिथांमोना फाथाबारि साइडजों दंफां फैनायफोरनि फैसाखौ लागासिनो दङ माथो मा खालामगोन बेखौ बेफोरबायदि बेआइननि दंफां फैनायखौ दिनै फाथाबारि साइडजों फैनाय ट्रेक्टर फैनायनो मा फैनाय बेफोराव फैनायनि फैसाफोरखौ लागासिनो थायो माथो नोंसोरनि बे नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन बे फाथाबारिथिंजाय आं बेखौ भिडिअ फुटेज लाबोगोन रनजित बसुमतारी नोंखौ जों रनजित होनो एसे उसुबिदा मोनसै खारन नोङो हिटलारसो मिथिबाय गोसोबानो गावनो हायो गोसोबानो माबा माबि खालामनो हायो नोंनि बे हिटलारा सलिया रनजित बसुमतारी 5 बोसोर नोंनि हिटलारा थ' जिखियानो जादोंला बिथांनि हिटलारनि बाथ्राखौ आं बुंबाय थाला राकेश ब्रह्म बिथाङा दाखालि जिहेतु दं बाला अन्थाइ बेफोरबायदि हमनायखौ नुनो मोनदों आरो बिथांनिसिम सेलुट होयो आङो बे खामानिखौ मावनांगौमोन जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM हिटलार बसुमतारीया बे मावनांगौमोन नाथाय बियो मावनो हायाखै बे फेलार मिशन फेल बिनि उनावनो साननैनि उनाव जोंनि प्रमद बा बिथाङा मा होनदों 2 बोसोरनि उनाव जोंहा गोजोननाय फैबाय होननानै बुंदों प्रमद CEM नोंथाङा नुदोंना नुवाखैमोन साननै सिगां नोंथांनि
इएम हिटलार बसुमतारी जायखौ बुङो रनजित बसुमतारी बिथांनि एनजिअ गोदानफोरा मा खालामदों सासे बर' सुबुंखौ आथिङाव फेन्दा गावफ्लंनानै होदों बेफोरबायदिखौ मा खालामदों दिनैसिमबो मा खालामाखै आरो आबसुआ दिनै बावहाय ओंखारगोन दै फरायसा आफाद नोंथांमोननिखौबो एसे सरजाबफानाय जागोन बावहाय प्रमद बर'आ प्रटेस्ट खालामनो बा बुंनो मा खालामनानै दङ नोंथाङा माबोरै गोजोन थासारि फैदों होननानै बुंदों अनलि नोंथाङा दिनै नों गावनि गोजोन थासारि जाबाथ' जानाय नङा ना जोंनि बर' सुबुंफ्राबोथ' गोजोन सुख सान्ति मोनसे थासारिखौ मोननांगोन ना दिनै बेफोरबायदिखौ जों मोनाखै आरो दिनैहाय बावहाय दिनै आबसुनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना गोबां गिदिर बाथ्रा बुंबाय थाबायबायनानै लाब गैया नोंथांमोना जिखुनु समावनो जिखुनु बिथिङावनो नोंथांमोना मा खालामोमोन प्रटेस्ट खालामोमोन मानो कन्डेम होआखै दिनै सासे दिनै नोंथांमोननिनो हिटलार बसुमतारी हिटलार होनगोनलै आं रनजित बसुमतारी नोंखौ हिटलार बसुमतारीया दिनै रनजित बसुमतारीया मा खालामदों सासे बर' सुबुंखौ सासे बर' पाब्लिकखौ बै गावजानाय एरियानि मानसि आनसलिकफोरा दिनै प्रटेस्ट खालामनो हायामोन नामा बिनि सायाव प्रटेस्ट खालामनो हायामोन नामा दिनै बर' सुबुंखौ मानो गावखो एनजिअआ मानो प्रटेस्ट खालामनो हायाखै गुबुन बिथिङाव नोंथांमोना 2 घन्टा 3 घन्टा बेफोरबायदि प्रटेस्ट खालामोमोन नोंथांमोना दिनै बेफोरनि खेत्रआव मानो प्रटेस्ट खालामनो हायाखै मानो जेबो स्टेटमेन्ट होनो हायाखै रनजित बसुमतारीनि न'आव थांनानै मानो बुंहैनो हायाखै ओरैनो गिदिर बाथ्रा बुंबाय थानानै लाब गैया दिनै देरहासारजों आंजों खनसे स्टेटमेन्ट लालायनायाव आबसुनि मानसिफोरा मा बुंदों नोंथांमोना मोनथियाखैमोन नामा दिनै पिकनिक स्पटआव मा सोलिदों बेखौ नायहैदोंना आबसुनि मानसिफ्रा जेब्ला जों जों होदोंमोन अब्लाना नायहैदोंना आबसुनि मानसिफ्रा अफ्रिया दा चिराङाव दङ थांगोन साननैसोनि उनाव गिदिंहैगोन जेसेबां पिकनिक स्पट दं बावहाय बिनि भिडिअ फुटेजखौ आं लाबोगोन मा सोलियो नोंथांमोननि मेगनाव खोन्थागोन आं नोंसोरनि आबसुआव जों हाबनानै नोंथांमोनखौ जोङो दैदेनहैया नोंथांमोननि आबसुखौ जोङो दैदेननो जों समाया खारन नोंथांमोना दिनै फरायसा आफाद नोंसोर दिनैसिमबो स्टुडेन्ट मोनथिबाय नोंसोर दिनैसिमबो स्टुडेन्ट दिनै फरायसाफ्रा मा जादों मा सोलिदों दिनै स्कुलाव मा सोलिदों नोंथांमोना नायफेरदोंना गोग्गो सोलोंथाइ होननानै बुंदों दिनै बबे बिथिङाव गोग्गो सोलोंथाइ जादों माबे बिथिङाव गोग्गो सोलोंथाइ जादों जोंनि फरायसा आफादफोरा आसि थुनानै बुं हायोब्ला बबे बिथिङाव गोग्गो सोलोंथाइ जादों बे पिकनिक स्पटआव दिनैहाय बेफोराव गोग्गो सोलोंथाइ जागोन नामा 4टासिम माबा दामनो हायानो बिनि सिगां फुरा साउन्ड पलिउसन 4टानि उनावबा जेबो साउन्ड पलिउसन गैया नाथाय 4टानि उनावहाय मा जायो बे समावसो रासिन जौ लोंहैनाय बिनि सिगां जौ लोंनाय जाया ड्राग्स जाहैनाय जाया दिनै मोनसे मा खालामनो हायो फेस्टिभेल बायदि मोनसे खालामनो हायो बोसोराव मोनसे दिनै नागालेण्ड डिमापुर बायदियावहाय मोनसे फेस्टिभेल जादों इयारलि मोनसे जायो फेस्टिभेल बिदि पिकनिक स्पट खुलिलाबायबाय थानानै मा दं मा गोग्गो सोलोंथाइ जानो जों बर' सुबुंखौ दिनै मा गोग्गो सोलोंथाइ होनो हाखो बबे बिथिङाव होनो हाखो हाया मालाबाबो हाया नोंसोर गोग्गो सोलोंथाइ होनो आं दिनै बेखिनि बाथ्राखौ स्पष्ट बुंदों दिनै नोंथांमोना गोग्गो सोलोंथाइ खालामनाया दिनै आबसुफ्रा डिस्ट्रिक्ट बाय माबा प्रेसिडेन्टनो सेक्रेटारि दानायनि मोनफा दिनैहाय नोंथांमोना गिदिर फेस्टिभेल खुंगासिनो दङ लाजिनाय मोनाखै आवगोलनि समाव आबसुफ्रा मालाबाबो बेबायदि खुंनायखौ नुफेराखैमोन नाथाय देग्लाय रासिन नोंथांमोननि बे फेस्टिभेलनो माबा माबि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोदान दाफुंजोबनानै लादों मोजां मोनदों नाथाय बेफोरबायदियाव गिदिर मिटिं खुंदों लाब गैया मिथिबाय नोंथांमोननि बे गोग्गो सोलोंथाइया गोग्गो ड्राग्स जानायनि सोलोंथाइसो खालामदों होननानै आं सानो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि